मोनसे दुखुनांथाव रादाब 24 बोसोर बैसोनि लाइमोन सहेन बसुमतारिया मेगननि टिउमार बेरामजों भुगिनानै दङ। चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि सामथाइबारि गामिनि रांखो बसुमतारिनि सासेल' फिसाज्ला 24 बोसोर बैसोनि सहेन बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो मेगननि टिउमार बेरामजों भुगिनानै दङ। बेरामखौ फाहामनो नखराव रां रुफा गैयैलाय सुबुं अनफावरि रायजो राजाफोरखौ खावलायनायजों लोगोसेनो आथिखालनि खुंथाइ गोहोआव थानाय बिटिआर सरकारनिसिम नखरनि सोद्रोमाफोरा अनसुंथाइ मोननो हास्थायदों। सुबुं अनफावरि रायजो राजा नोंथांमोनहा सोरबाफोर अनसुंथाइ हरनो गोसो जायोब्ला स्क्रिनाव होनाय बेंक एकाउन्ट डिटेल्सआव नोंथांमोना रांनि अनसुंथाइखौ दैथायहरनो हागोन। आरो बेजों लोगोसेनो बेरामिनि सोमोन्दै आबुङै खौरां लानो थाखाय जानबुं अनजिमा 6901652472 आव कल खालामनानै सोंहरनो हागोन। आं बे ओरैनो गामिनि गावबुरा माने बारा बे गोरलै अबस्थायावबो गैयामोन जोनोमाव जेथेनाखि बे 7-8 बोसोर जायो दखाननिफ्रायसो बे जिनिसा बे मेगननि बे जाखिनि बे माबा ओंखारनाय बे जिनिसा जादों फिसामोन दा माने एसे देरबाय बैसो जानाय लोगो दा देरलांबाय आरो जोनोमाव गैयामोन। दा नखराव माबायदि अबस्था बिथांमोन? नखरावथ' एखेबारे काहिल मा खालामनो गोरिब मानसि बेनो गथ'आबो सासेल' सासे हिनजावसा दं बिब' दङमोन बे हाबा जाबाय दा नखराव सोरखां अबस्था ओंखायनो सारमोननि सायाव आङो बे गथ'नि बे बियायं जायो आङो बेखौ बे गथ'नि जाहाथे बे बेमारा जाहाथे हामो बा अनसुंथाइ जाहाथे जिखुनु माबानिफ्रायनो बिफाननिफ्रायनो सरकारनिफ्राय हक बा जिखुनु बिफाननिफ्राय हक एसे अनसुंथाइ आरो लोगोसे गामिनि जाहा रायजो राजा बिथांमोनबो दङ बावहाय जोङो गरसे गरनै आरो सारेना आथाना होनानै जोङो बे जाहाथे अपारेशनखौ जानाय बेमार बे बेमारा जाहाथे हामहैयो बेखौ आं आसा खालामदों आरो। खय बोसोर जाखो बे? दा बर्थमान 24 थांबाय जानि। खनसेबो डक्टरनाव नायाखैमोन नामा? नायनायाथ' नायनायानो जायाखै गुवाहाटियाव खनसे लांदोंमोन नामा बे 7-8 बोसोरसोनि आगोलाव बेनिफ्रायथ' बेयाव नायनायबो जायाखिसै गुवाहाटियाव लांनायाव दा ओइ फारसेनो फैफिननांगौ जादों आरो। आं नैबे सहेननि थाखाय एसे सोरखारनिफ्राय बा रायजो राजा बिथांमोननिफ्राय थाइसे थाइनै आथोना सारेना जेन'बा हरनो हायोबा मोजां जागौ आरो। आंनि न'खरावथ' जेबो गैया ओरैनो नै न'आनो गासिबो माबा प्लास्टिक गोजासो थाइसेबो जेबो खालायनो राहायानो गैया जाहैबाय थाखा फैसा गैया आं माजों मा खालायनो ओंखायनो रायजो राजाफोरनिफ्राय अननानै आथोना सारेना हरोबा आं गाहाम मोनगौ आरो।